Hello friends, बराय Bodo Job Info official YouTube channel Assam Police Rally 4000 vacancy फैगासिनो दङ नोंथांमोना कमान्डो बेनिफ्राय सब इंस्पेक्टर दङ एन्ड बेनिफ्राय ABUB कनस्टेबल 10 फार्स्टनिफ्राय अप टु डिग्री फार्स्ट लेभेलसिम एन्ड बेयाव स' गोबां कमेन्ट्स फैगासिनो दङ स' बिनि थाखायनो एक्सट्रा भिडिअ खालामबाय जे एक्स NDB आरो लोगोसे फ्रेश केन्डिडेट आसाम पुलिस रेली आरो बेनो जाबाय जोंहा सिएमआ बुंखादोंमोन जे भेकेन्सिया 4000 भेकेन्सि दङ होननानै नाथाय मोनसे मेनसन खालामाखै बेनो जाबाय एक्स NDB थ' गोबां कमेन्ट्स फैगासिनो दङ स' बेनि सायाव गोबां कमेन्ट्स बेनि थाखायनो आं आपडेट नोंथांमोननो मोनदोंना मोनाखै गोबां कमेन्ट्स खालामगासिनो दङमोन स' बेखायनो आं रिप्लाइ भिडिअ खालामबाय जे नोंथांमोना जाहाथे बुजियो एन्ड बेनिफ्राय रिलि जानो थांगासिनो दङ आरो बे रिलिया माब्ला जाथावना थ' लोगोफोर गोबाव खालामा जों थांनिफ्राय अफिसियेल वेबसाइट आसाम पुलिसाव एन्ड बेनिफ्राय जोङो डिसकास खालामगोन आरो जाय नोंथांमोना भिडिअ नायखांनानै मोजां मोनो लाइक खालामनो दाबाव कमेन्ट्स खालामनो दाबाव आरो साबस्क्राइब खालामनानै लानो दाबाव स' लोगोफोर जों फैबा आसाम पुलिसनि अफिसियेल वेबसाइटआव दा जोङो भेकेन्सि होनाय लोगो लोगो जों मिथिगौ आसाम पुलिसाव गासै 4000नि खाथियाव एबा बारा भेकेन्सिया दङ जेराव UB कनस्टेबल अके एन्ड AB कनस्टेबल बे दंखायो आरो SI दंखायो ABUB एन्ड बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय बेनो जाबाय कमान्ड'आव दंना गैया स' गोबां कमेन्ट्स खालामगासिनो दङ बाट कमान्ड'आ दंना गैया क्लियारै जायाखै नाथाय थायोबा जोबोर मोजां नाथाय SI कमान्ड'आव दंखायो नाथाय बेटेलियन कमान्ड' 10 पासआ दंना गैया बेनि सायाव डाइरेक्ट दायो बुंनो हाया एन्ड बेनिफ्राय भेकेन्सिखौ सिएमआ बुंनाय बायदि बेनिफ्राय जोंहा सिएमआ बुंनाय बायदिबा जोंहा 4000 भेकेन्सिया दङ एन्ड बे जाबाय फ्रेश केन्डिडेट स' बेनिफ्राय एक्स NDB थ' गोबां कमेन्ट्स खालामगासिनो दङ एक्स NDB फोरनि भेकेन्सिया बेसेबां थागोन स' बिनि सायाव नोंथांमोना मिथिदोंमोन जे साननैसो मिडियायाव बुंदोंमोन जे एक्स NDB फोरनोहाय आसाम पुलिसाव डाइरेक्ट साख्रि होनानै माखासे क्राइटेरियानि गेजेरजों एबा माखासे प्रसेसनि गेजेरजों बिथांमोना साख्रिखौ होगोन जानांगौ नाथाय डाइरेक्टलि बिथांमोना मेनसन खालामाखै जे 3000 पस्ट ओंखारगोन एबा 300 पस्ट ओंखारगोन स' बिदि डाइरेक्ट मेनसन खालामाखै दा बेखायनो गोबां कमेन्ट्स खालामदों जे एक्स NDBनि भेकेन्सिया बेसेबां दं होननानै दा जेब्लासिम अफिसियेल नटिस होआ एक्स NDBनि थाखाय अब्लासिम रावबो बुंनो हाया जे एक्स NDBनो साख्रि होथारगोन होननानै जे इसिखिनि पस्ट होगोन होननानै जास्ट नोंथांमोना बेयाव एग्जाम्पल होदों जे हमना ला 300 भेकेन्सि होगोन होननानै बेबायदि बुंनो हायाखै जानो हागौ नैबे 4000 भेकेन्सियावबो दं हयथ' गैयाबो जानो हागौ बाट आं बेखौल' बुंगोन जायनिखि फ्रेश केन्डिडेट नोंथांमोना फ्रेश केन्डिडेट स' नोंथांमोना 4000 भेकेन्सिया फैगासिनो दङ स' नोंथांमोना रिलिनि थाखाय रेडि जाबानो जाबाय आरो बे रिलिया नोंथांमोना डिसेम्बर जानुवारियाव मोननायनि चान्सआ दङ आरो एप्लाइ जाहैबाय सेप्टेम्बर लास्ट उइक नङाबा अक्ट'बरनि गेजेरावनो होनायनि चान्सआ दङ दा जाबाय बाथ्राया एक्स NDB स' एक्स NDBफ्रा गोबां कमेन्ट्स खालामदों जे नोंथांमोनाबो भेकेन्सिया थागोन बाट नोंथांमोना माबा मोनसे नर्म्सनि गभर्नमेन्ट नर्म्सनि गेजेरजों फैगोन सेलेक्सन प्रसेसआबो जे 10 पास जाथारनांगौ एबा 12 पास जाथारनांगौ बेबादि थानाय नङा माबा मोनसे नोंथांमोना थागोन आरो बे जेब्ला अफिसियेल नटिफिकेसना रिलिज जागोन थ' नोंथांमोना A to Z मिथिगोन दायो रावबो बुंनो हाया जे एसेखिनि क्राइटेरिया नांगौ हमना ला क्लास 8 पास जाथारनांगौ बा 10 पास जानांगौ बा HS पास जानांगौ स' बेबादि जेबो दायो गैथ'वा थ' बेखौनो आं नोंथांमोननो क्लियार खालामबाय जाहाथे नोंथांमोना क्लियार जाबाय एन्ड बेनिफ्राय जायनिखि फ्रेश केन्डिडेट स' नोंथांमोना 4000 भेकेन्सिया दंखायो जेबो टेनसन लानांगौ गोनांथि गैया स' नोंथांमोना 100% रिलिनि थाखाय नोंथांमोना रेडि जादो स' बेनोमोन दिनैनि आसाम पुलिसनि फिसा आपडेट आसा खालाम नोंथांमोना भिडिअखौ क्लियार जाबाय आरो जाय नोंथांमोना कमेन्ट्स खालामदोंमोन स' नोंथांमोनाबो रिप्लाइखौ मोनबाय एन्ड बेनिफ्राय जायफ्रा गोदान केन्डिडेट्स नोंथांमोना चेनेलाव गोदान फैदोंमोन स' नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन बड' जब इनफो इउटुब चेनेलाव जेब्ला साख्रिनि आपडेट फैयो आसाम पुलिसनि रिलेटेड भिडिअ स' नोंथांमोना मोनबाय थानो हागोन